बताइए आपका नाम क्या है और आप कहाँ से है, कैसे लेके आए इस लड़की को? मेरा नाम सदानंद गिरी है। मैं लखीमपुर से लेके आया हूँ। मेरे साथ बेंगलोर आएगा बोला था, इसलिए मैं इसको लेके आया। मेरा पापा का नाम है ज्ञान बहादुर गिरी। मेरा मम्मी का नाम है नीलू नरजारी गिरी। आपका मम्मी बोरो है ना? हाँ, मेरा मम्मी बोरो है, मेरा पापा नेपाली है। वो आपके साथ आएंगे बोल के आया है? हाँ, मेरे साथ आएगा बोल के आया। हम जबरदस्ती नहीं बोले इसको हम बोला आएगा तो ये आएगा बोला तो लेके आया। हम फिर प्यार करता है नहीं? प्यार करता है। 3 साल हो गया रिलेशनशिप। 3 साल हो गया। हाँ, 3 तो साल। अभी आगे क्या सोच रहा है? आगे आगे क्या सोचेगा? शादी करेगा और शादी करेगा? हाँ। अभी आप लोग का तो उम्र नहीं हुआ शादी करने का, तो कैसे आया आप लोग बताइए? आ गया और ऐसे कुछ ट्रेन ऐसे में आ आ गया। गया। गिबियावनो बेंगलर बड वेलफेयार एसोसिएशन आफादनिफ्राय गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। फिन दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जादों BBW आफादनिफ्राय। दा जोङो मोनसे गोदान माने जाथायनि सायावहाय दिनै एसे सुंद'यै नायबिजिरनाय जादों। दा बेखौ जोङो क्लियारलि दिनैहाय माने बेनि सायावहाय जोङो नायबिजिरनाय जायाखै। मानो होननानै बुङोब्ला न'खरनिफ्राय मानसि फैगासिनो दङ बा गार्जेन बा पेरेन्ट फैगासिनो दङ। बिनि जाहोनाव जोङो बे सावरायनांगौखौ जोङो हल्ड खालामना दोनबाय। दा न'खरनिफ्राय नैबे बिनानावनि बिफा बा बिमाया फैगोन। दा बिसोर बिथांमोन सफैखांनायनि उनाव जोङो फिन खनसे सावरायफिनगोन। दा नैबे फंबाया बर' नङा, नेपालि, ओमफ्राय जोंना बिनानावा बर'। दा बिसोरनि बैसोआ माने नैबे हौवासाना 21 जाजोबाखै, हिनजावसानाबो 19 बोसोर जाजोबाखै बिसोरनि आधार कार्डनि हिसाबैब्ला। दा बेखौ न'खरनिफ्राय खावलायहरनायाव गामियावहाय FIR जादों होननानै बुंदों। बेनिफ्राय पुलिसनिफ्रायनो जोंनो लकेसन हरनाय जादों। दा बे लकेसन ट्रेकिं खालामनानै दिनै BBW आफादा बिसोरखौ बिरचन्द्र एरियानिफ्राय लाबोनाय जादों दिनै। दा जोंनि बेंगलरनिनो नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोङो BBW आफादनि अफिसाव एसे सुंद'यै सावरायबाय। बिनिफ्राय जों नेक्स्ट टाइम माने बिसोरनि गार्जेनफोर फैयोबा जोङो गुवारै सावरायनानै मा खालामथावा बेखौ जोङो डिसिसन लागोन। दा आङो बिथांमोननि मुंफोरखौ बा गावसिनि डिस्ट्रिक्टफोर गामिखौ गावसिनिफ्रायनो सोंनाय जासिगोन। ले लो ये ले लो, थोड़ा मुख का पास ले लो। क्या बोले? आप ऐसा बताइए आपका नाम क्या है और आप कहाँ से है, कैसे लेके आए इस लड़की को? मेरा नाम सदानंद गिरी है। मैं लखीमपुर से लेके आया हूँ। मेरे साथ बेंगलोर आएगा बोला था, इसलिए मैं इसको लेके आया। मेरा पापा का नाम है ज्ञान बहादुर गिरी। मेरा मम्मी का नाम है नीलू नरजारी गिरी। आपका मम्मी बोरो है ना? हाँ, मेरा मम्मी बोरो है, मेरा पापा नेपाली है। वो आपके साथ आएंगे बोल के आया है? हाँ, मेरे साथ आएगा बोल के आया। हम जबरदस्ती नहीं बोले इसको हम बोला आएगा तो ये आएगा बोला तो लेके आया। हम फिर प्यार करता है नहीं? प्यार करता है। 3 साल हो गया रिलेशनशिप। 3 साल हो गया। हाँ, 3 तो साल। अभी आगे क्या सोच रहा है? आगे क्या सोचेगा? शादी करेगा और शादी करेगा? हाँ। अभी आप लोग का तो उम्र नहीं हुआ शादी करने का, तो कैसे आया आप लोग बताइए? आ गया और ऐसे कुछ ट्रेन ऐसे में आ आ गया। गया। ठीक है। बिनानाव नोंनि नामा मा, ओमफ्राय नोङो बबे जायगानि, ओमफ्राय नोंसिनि बिफानि मुङा मा, बेखौ खोन्थाहर दे। आंनि मुङा आनजिला एसे मोसाहारि। खाथियाव ला, फरायनो रायलाय दे होनलाय। आंनि मुङा आनजिला मोसाहारि। जोंहा मामानि नामा सालमि मोसाहारि, बाबानि नामा बिक्रम मोसाहारि। आं बिश्वनाथ सारियालि मैनागुरिनि। बिश्वनाथ सारियालि मैनागुरिनि। ओमफ्राय नोङो मा क्लासाव फरायोमोन? आं मेट्रिक होदोंमोन। मेट्रिक होदोंमोन? मेट्रिक होदोंमोन थांनाय बोसोराव। ओमफ्राय बे सेंग्राजोंहाय माबोरै फैफाया नों बे फंबायजों? गोसथोनानै फैदों, गोसथोलायनानै। गोसथोलायनानै? ओमफ्राय बेखौ न'खराव मोनथिदों ना मोनथियाखै? न'खराव मिन्थियाखैमोन, न'आव खिथाना फैयाखै। खारखोमाबोदों नामा नोंसोरलाय? खारखोमाना फैदों। ओमफ्राय मानोथो खबर हराखै नोंसोरो न'आव? उनावहाय खबर हरफिनदों न'आवहाय। खबर हरदों। ओमफ्राय मा होनहरा न'खरनिफ्राय? जेबो होनाखै। जेबो होनहराखै? फैफिननो थिनहराखै न'खराव? न'आव फैफिन होनदों आरो, न'आव फैफिन, न'आव फैनानै रायलाय होनदों आरो। ओमफ्राय नों मानोथो थाङाखै? न'आवथ' थांफिननो हायोमोन नङा होमबा? थांफिननो नागिरदों मामा मोना, दायो माबा होबायना नोंसोरनो। नोंसोरो बेसे गोबाव जाखो ओमफ्राय खारबोनाया? जोङो 11 थारिखआव सफैदों। 11 थारिखआव? जानुवारि 11 थारिखआव? जानुवारि 11 थारिखआव। ओमफ्राय नोंबो खामानि मावदोंमोन नामा कम्पानियाव? खामानि मावाखै। मावाखै? बियो मावो? बियो खामानि मावदोंमोन। दे जेबो नङा। दा न'खरनिफ्राय फैगासिनो दं। न'खरनिफ्राय जेब्लानाखि सफैगोन अब्लानो जोङो
थाबैनो सावरायनानै नोंथांमोननिसिम बे जाथायनि सायावहाय गुवारै फोरमायहरफिनगोन आरो रायजो राजाफ्रा मा सानो बेफोरबायदि जाथायनि सायाव नोंथांमोनहा कमेन्टनि थ्रुयै फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि सुंद' मेल एबा बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। गोजोन्थों। थेंक इउ।